गोलैनानै खारलाबायो नालाय साबाय सादों ना सायाखै लोगोफोर मोखां सुवा गन्थं सुवा नुजाफैबाय आङो दै लोंनानै लोगोफोर गोदान मोनसे ब्लगाव बरायलायबाय नोंथांमोनखौहाय ओमफ्राय नायलांबाय थादो दिनै मा ब्लग दिनै मा नोंथांमोनजों शेयार खालामनो हायो मेगना फुथे जाजोब्बायना उन्दुनायाहाय ओमफ्राय नै दिनाबो माबायदि जानानै दं होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्टबो हरबानो जाबाय ओमफ्राय नै दा मा खालामनाय जायो नायनोसैलाय थबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहाबो नै बोथोराबो अखाबो हालायबाय आरोना माबायदि खोमसि जानानै दं बयनिबो जायगायाव बिदिनोखा नामा ना आलदा आलदा जानानै दङ खोमसि जानानै दं आरोना दा नै नायदो नै माबायदि बोथोरा खोमसिसि नै दा टाइमा जाबाय 6टा ओमफ्राय अखा खोरोमलागासिनो नै खोमसिनो अखा हागोन ना मागोनथाय थिग गैया बोथोरा हाहां जाखादों सिगाङावनो बयबो दै गुदुं लोङो नालाय दै गुदुं फुदुंग्रोनांगौ नै दै गुदुं लोंनानै लाग्रोखानोसै नै आयो गाबबायसो नै आयो गाबबायसो ना नै बेखौबो लांनो नागिरदोंमोन आङो ओइ नै बे दा आगोलनि सिगांनि लाबोनाय गंगार थाइसेबा मुसिबायहाय एसे फोरानैसोना बियो औ नैबेसो फोराननाय बे फोराननाय मोजाङै दंगासिनो ओमफ्राय नै थालिर थाइसे जाखांबाय आङो दा नै बिसोरखौहाय सेस बेखौहाय हानानै लांसै दा टाइम मोनबा जानो नै बेखौबो ओमफ्राय बेखौबो एसे लांजोबनो हाया जाजोबनो हाया माखासे सिगांनि माबानायफ्रा फोरानाखैमोन नालाय फोराननानै दोनाखैमोन बे गाज्रि जाबाय आरोना फ्रिजाव दोनदोंबाबो आयो ए बुजाम जालायबाय नोङो थोस थाङो थां नांला थां मोजाङै बार ड्रेना मैलासो हनै बोरैबा गोलैगोन बार दे बारदो नै आंखौ दोनबोग्राया आयौ थोद जालायो एबि होनो नागिरदों मामिया ना ओमफ्राय नों दोनबोदों आंखौ औ नों एबियाव थांनो नागिरदों मामिया नै महामाया मन्दिर मांकिखौ नुफेराखै दा बे खाथियाव मांकि थायोना बेयाव गिगोन ना गियाथाय मिनियोनो मांकिया आबौनो नों मा जायो आदु जायो ना केक जायो ना फिथाइ जायो हो मा जायो आदुसो फिथाइ जाया फिथाइ गोलैलांगोन बाबु हमथा बोरैबा गोलैगोन उनजों हमथा दे औ ट्रेक्टर ओरैनो ट्रेक्टर दं हमथा दं हमथा उनजों गबाय मोजाङै थादे दलर हमथा मोजां हमथा गारि सालायदोंना नानाया औ हनै गिदिर ना जिरायदो गोलैयो जिरायदो आं थांसै बाय होनदो दे औ बाय होनसै बाय नोंस्रा न'आव थांदो दे थाङा आयौ थांगासिनो हनै न'आव गाखोआ हनै बे माबा माबि बोखारो नुबाय फोबावबाय आं थांसै सिगां
Kerana. Ana malu bel. Ini ayu. Sendal ya. Deh bye bye. Bye thằng deh. Muna bang. Muna bye bye. Mame bye bye. Enggak. Jangan tambah. Kau jangan boleh dah mami. Salah dong. Sekarang aku jalan ke dong. Maksud, baru jalan. Tahun sudah baik. लोगोफोर सफैलायबाय आङो ओमफ्राय ओरैबायदि ओंखाम उखैबाय लोगोफोर ओंखाम उखैनानै माबायदि जादों आङो दहायथ' नैबे मा होनो फिथाइ लांदोंमोन आं बेयावहाय ओमफ्राय दासो फैनायावहाय नै ओरैबायदि ओरैनोबाबो उखैखाबायमोन आङो ओमफ्राय मैया मोनायावसो जानाय ना नैबेखौनो पेकेट मोननै जाबोबाय आङो दासो सफैनानै बायनानैहाय नैबावहाय मा होनो जोंनि जायगायावसो हालामनो आरोना माला सफैयो गारियावबो बायनानै जानो रोङासै आङो दाना सफैनानैसो नै आयदै ओरैबायदि ओंखाम उखैबाय दुगैस्रां लोबस्रां खालामनानैहाय गासिनोसै आरोना माने नै एवगासिनोसो आङो ओमफ्रायहाय ओंख्रिया नै मा दङ जानानै लाग्रोसै ओरैबायदि उखैबाय माने 24 घन्टा जाबाय आङो मैया दाबायदि टाइमावनो जादोंमोन ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो ओंखाम गैया माने मोनायावबोथ' जानाय जाखाया नालाय बेलासिखायो ओमफ्राय जानायानो दा बिनि उनावहाय नै फुङावबोथ' आं जालांनाय जाया ओमफ्रायहाय फिथाइ लानानै थांदोंमोन आरोना बे फिथाइखौनो जाबाय थेवबो उखैनाया हाला बेबायदिनो जायो आंना बोथिसे ओंखाम जानाय जायो नालाय 24 घन्टा बेयाव खेबसे बेबायदि जानाय जायो आरोना ओमफ्राय दा ओरैबायदि उखैबाय दा जाग्रोनानै लानोसै आं नै जाबाय आरोना बेनो आंना ओंख्रियाहाय ओमफ्राय नै बेवहाय लाब्रा दङ नै थाइबें खाजि लगायनानै लाबाय जागाथारसै आं हाला जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय फिसालाया दाबोनो नुवाखै आरोना आंखौहाय ओमफ्राय दा लेंहरसै आङो बेखौहाय दोनखोमागासिनो माने न' सिङाव दोनगासिनो आङो ओंखाम संग्रायावनो सङै खावैहाय बायहेरायाव जादों आरोना ओमफ्राय बेखौहाय माने पर्दा फांथेनानै दोनगासिनो मानसियाहाय थागासिनो ओमफ्राय र' गाबज्रिहरनो आङो फैजासिगोन बे खारबोसिगोन बे बैयाव दं मामे फैगौ मामे केक जादों नोङो फैदो सोर लाबोनाय बियो मामि लाबोनायसोथ' आयो हेपि मामि फैबाय ना औ एबि होनदोंमोन आयौ नै बेना मा खालामनो मा मानो जालायबाय मा खालामनो मा मानो जालायबाय बेना नै बिदिनो नै मोनाबाय बेलासि जाबाय ओंखायनो मोनानि ओंखाम बेनो दालिजों ओंखामजों बेनो जागासिनो नै सेकेन्ड राउन्ड लालायबावबायसो जाखांबाय आरिखांबाय फिसालानो जाहोखांबाय मोनानि ओमफ्रायहाय आङो एसे धुना सावनोसै होननानै नै आंना धुना सावग्रा बुस्थुफ्रा मानो फैलायखो नोङो मानो फैलायखो थां आं नम' होननो नागिरदों नम' होननो नागिरदों दे औ नम' औ दे मारै नम' होनोमोनलाय दे आयौ आखाइया बिदिसो आखाइया खाजा लाजोबनानै हामाथ' सेन्देल गाननानै फैनो नाङा नों सेन्देल गाननानै फैदों ना नम' होनग्रायाव थां नोङो नों थां दे दुस्थ' जानानै थै गनाया नै मा जायामोनलाय बेयाव बे मा जाया नै बे मा जाया बे मैया गोलैनाय होन मैया आं दुस्थ' जादोंमोन होनदो दुस्थ' आं खारदोंमोन होन औ खारदोंमोन ओमफ्राय थै गदों होन मुनि होनोनो थै गदों होनदो औ गदों औ बेयावबो गदों थै मुलि फुनसै मुलि फुनसै ना मुलि लाबोद' मुलि फुनसै दे मुलि फुनदो दे नै मैया गोलैदों खारनानै
मैया खारनानै गोलैनाया थै गनाया थैगबाय दे मालाय जै माबाबाथाय गोलैबाथाय मुलि फुननो थिननाया मा जायो ओमफ्राय दा आखाइखौ सिदा लाबाय थानोसै बे दलद बिदि दोनदो बिदि दोनबाय थासिगोन आखाइखौ आइदै आखाइया दिन्दां लाबाय थासिगोन बिदि मालाय मामिनाव नांगोन दे नांहोलाया नै लोगोफोर माबा मा होनो गाबोन जानो थाखाय जोंहा फोरानखालायबाय आरोना जाग्रा नै नायदो मा जाग्रा आयु अमा बेदरा गाबोननि खाजा जालायबाय बियो दामानि जोंहा गोरानल' जानो लुबैगासिनो सेरसे ना सेरसे दा नै लोगोफोर बेबायदिनो जायो आंना माला फुं जानानै माला मोनागोन फात्ताखौनो मोनस्लाबलाया आरोना बे थांलाय फैलायानोसै लोगोफोर नोंथांमोनजों मा शेयार खालामबावनो आङो सानो मालाबा बेखिनियानोसै आरोना खुलिबा खुलिनानै माखौ शेयार खालामबावनोसो होननानै सानो आरोना आङो मालाबा माने थांलायबाय फैलायबाय बेनोसै खामानिया आरोबाव जानाय खामानि ओमफ्राय बेनोसै आरोना बिदिनो थांबाय थायो सानफ्रामबो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलागासिनोसै आङो ओरैबायदि मेंनाय जायो ओरैबायदि देहाया खस्थ' मोनो थांलाय फैलायजों माजों आरो खरसा ओरैबायदि खरसा नङा होमबा ओमफ्रायहाय दा थाङाबाथ' थांनांलासो होनजायो खिन्थु उफाय गैया नोङो मा खालामनो दे दाबायदियाव थाङाबाथाय आङो माने फिसालानो फिथाइ थाइसेबो जाहोनो हानाय नङा गस्ला गेन्जि गांसेबो बायनानै होनो हानाय नङा बेफोरबायदिसो जागोन आरोना दा उफाय गैया बेनि थाखायनो आङो बेफोरबायदिखौ फिसा फिसौबाबो एसेबाबो माने दा खरसा खालामना होनो हायो जे फिसालानो जानाय होनो हायो फिसालानो गस्ला होनो हायो दा बेनि थाखायसो आङो थाङो आरोना नङाबाथ' एफा खस्थ' जाबाय ओमफ्राय खरसाबो ओरैबायदि खरस जायो दा बेनि थाखायनो आङो माने माबायो आरोना माने थाङाबाथ' थांनाङासो जासिगौ थांनाङाबा माने मालायफोर बायदिबा थांनाङासो जासिगौ आरोना खिन्थु आंना उफाय गैया जाहैबाय मावनानै जानांगौ गावनो हारसिङैनो खालामनांगौ जाहैबाय नङा होमबा गावनिबो नायनांगौ फिसानिबो नायनांगौ जाबाय नालाय दा उफाय गैया आरोना आंनो खस्थ' मस्थ'खौबाबो सौसिनानैब्लाबो दा बेफोरबायदिखौ ओरैनोसो होननानै साननांसिगोन आरोना दा बिदिनो नोंथांमोनजोंबो जा हायो बेखौनो शेयार खालामलाङो आङो ओमफ्रायहाय माथो होनबावनो आङो मोनसे खोथाबो गोसोखांदों आरोना दाख्लि जे बिनानाव एन महिलारिनि बाथ्राखौ माने मोनसे खोथा बुंदोंमोन नालाय बियो दाख्लि भिडिअआवहाय बे बिनानावाहाय ओमफ्रायहाय बेखौ नुनानैहाय आङो बोरैबा बेनि भिडिअखौ नुनानै बोरैबा गाज्रि मोनफ्लांबाय थादों आरोना गोसोखौहाय मा होननानै बुङोब्ला बे बिनानावा बुंदोंमोन नालाय जे बियो बायहेरायाव थांनानै माने गामिफ्राव थांनानै गामियाव थाङोब्लाबो जेन'बा माबायावहाय माने भिडिअ खालामहैनो बायो होननानै बुंदों आरोना जेन'बा अनेक गोसोनि मानसि थायो होननानै बुंदों आरोना नोंगौ अनेक गोसोनि मानसिया थामारखायोबो नोंगौ नोंनायाहाय ओमफ्राय आं बिनि भिडिअखौ नुनानै एसे बांसिन साननो गोनां जादों आरोना जे अनेक गोसोनि थायो मानसिफ्रा मोजां जास्लाबाबो सिङाव जेनेबा रायलायो जे भिडिअआव बिसोरो ओंखारनो बानायाथ' बायो जेनेबा मोखाङाव बुंबाबो जेबो नङा जे आं भिडिअआव नुजानो बायो होननानै बुंबाबो खिन्थु सिङावबो रायलायो जे बेहासो भिडिअ खालामदों बेहासो फैसा मोनगोन जोंहालाय मानो नुजाला बायनांगौ बेफोरबायदि खोथा बुङो होननानै माने बिनानावा बे शेयार खालामदोंमोन आरोना दा बेनि खोथाखौ खोनानानै आंबो गोसोआहाय गाज्रि मोनदों आरोना जे आंबो माने बायहेराफ्राव थांनानैहाय बेबायदि भिडिअ खालामनायखौ बागारबायसो आरोना मानोबा माने न'आवनो थानानै जाखिनि हायो बेखौनो खालामसै होननानै सानबायसो आरो जेनेबा दस्रा माबाफ्राव थांनाया जेबो नङा ओमफ्राय खिन्थु बिदिनो वार्क प्लेसाव माने बेफोरखौ आंबो बानाय मोनबाय आरोना दा उसुबिदा मोनबाय आरोना बे बिनानावनि खोथाखौ खोनानानै मानसिफ्रा बिदिबो साननो हायो साननानैहाय नङाबा एफाराब माने गोथौसिम आंबो सानफ्लांगाराखैमोन आरोना बिनानावा हयथ' खोनादों जानो हागौ सोरबाया बिनि बादैसो माने बुंदों जानो हागौ सोरबाया बुंदों जानो हागौ दा बेनि थाखायनो बिनानावा बुंदों आरोना दा बेखौनो लानानै आंबो गोसोआवहाय एसे बोरैबा मोनदों आरोना सोरबा बिदिबो साननो हागौ बेखायनो माने आङो बानायला बायला नामा आलदाफ्रावहाय सानदों आरोना दा बिदिनो नङा होमबा सोरनि गोसोखौ मा होननानै हमदांनो हानो सोरबाया जेनेबा नुजानो बायो हयथ' जेबो नङा नुजानो बानाय नङा होमबा जेबो नङा बयनिबो एखे जायाना गोसोफ्राहाय नङा होमबा बयबो कमफर्टेबल जाया बेखौ आं जेबो साना खिन्थु सोरबाया बिदि गोसो सिङाव सानखोमानानै थानायखौ जेन'बा मोनथिफिनोबा हयथ' बयबानो गोसोआ दुखु मोनगोन आरोना
जेनेबा मालायनि सिगाङाव बुंबाय आरो बिहा भिडिअ खालामबाय थायो आं नुजानो बायो मानो बिदि भिडिअ खालामबाय थायो गावहासो फैसा मोनगोन ओमफ्राय जोंहालाय मानो मोखां नुजाबाय थानांगौ होननानै खि बुङोबो जानो हागौ माने नङा होमबा बेफोरबायदि साननाय आंनावबो फैबाय आरोना थ' बेखायनो आंबो बोरैबा उसुबिदा मोनगारबाय भिडिअ खालामलाबायनोबो ओमफ्रायहाय न'आव थानानै जाखिनि हायो नायलायनोसै नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलांसै होननानै सानदों आङो जिहेथु माबाफोर मोनसे जेन'बा दिन्थिनो गोनां जायोबा शेयार खालामनो गोनां जायोबा नोंथांमोनजों शेयार खालामनांगोन आरोना दस्रायावबाबो ओमफ्राय दे होमबा दिनै बेखिनिखौनो दोनथ'नोसै आं लोगोफोर नै फिसालायाबो उफुद्रुग जानानै थाबाय थायो ओमफ्रायहाय आंबो खामानिया दंबावो खामानि मावनोसै दुगैस्रांसै लोबसै दा फिसालाखौ फुथुनोसै बेनि उनावहाय आङो जा खामानि मावनांगौ आरोबाव मावबावनोसैलै आंना बिदिनो जायो आरोना 12ता 1ता बेफोरावसो उन्दुनाय जासिगोनलै आरो दे होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं